हेलौ लोगोफोर नै दायो आंजों दंफायो आंनि आबै नै जोंहा आइनि माने बिमा आरो नायो लोगोफोर निजा बिमा लोगोफोर नोंथांमोना नै भिडिअखौ नायबाय था दायो जों एसे रायज्लायनोसै आंदो मागो दमासिनि मिनि थाखाय औ मिनि नायनानै एसे रायज्लायनोसै आंदो दुइ तारिख दिनै मागोनि 2 तारिख आबैया मेगना नुगोना नुला बारा मेगना हरावबा स्रां नुजोबो बाहेराव ओंखारबा गुला लोगोफोर नै आबैनिया माने बैसोआ मेगनखि थांगासिनो आरो मेगनखि थांदों रायलायनायफोरा ओरैनो स्रां स्रांखा नावमान होनबानो खोनायो आरो माने लोगोफोर मेगनाबो माने हराव एसे नुयोना आरो ओमफ्राय सानावसो माने एसे फुदलांलां जायो आरो माने ओरैनो आबै बैसोआथ' 100 बारबाय न 100 बोसोरनि बारनांगौ जानांगौ आरो माने घननाया खिथादोनो माने 100नि सायाव थांगोन नङा आबै दाथ' लोगोफोर जों दा नायनाय हिसाबै कार्डआव नायनाय हिसाबै 100 हादालागै जाबाय आरो माने आबैनि बैसोआ दाबो आबैया मोजाङै दोङो जब्दयैनो दोङो माथ्र' मेगननि नावमान प्रब्लेम जाना दङ आरो नावमान मेगननि दुख जानानै दोङो लोगोफोर दाबो थाबायनो हायो होमबाबो गन लायो आरो एसे टकन लायो होमबाबो फोरबो थाबायो न बाज्रि बुज्रिबो जाया जोङो नै जोंनि आबैया माने दा थाबायबाय थानो लुगैयो आरो माने नावमान ओरैनो खस्थ' जायो आरो दा ओंखायसो माने जनानै थानांगौ जायो आरो लोगोफोर थाबायबाय थानो लुगैयोना आबै थाबायनो हागौ ओइ थांनोबो हागौ थाबायनोबो हागौ थाबायनोबो हायो थांनोबो हायो जानो गियो आरो सौथुबायबा गोलैबायगोन खोमा सौथुबायबा गोलैबायगोन खोमा होननानै गियोनो दायो जोङो आबैनाव जोंनि एखैबाय नुसिनो नै थाइसे आरो बिजानु खादोंमोन ना इ बिजानुआ आरो माइ बुस्रोना सिगांनिफ्राय जारिना लायासै उनाव ओइनो जारि जाहैबाय आरो इसानि उनाव मालाय बिजानु खाबाय नालाय माया खारबावनो खारा थाइसेया स्रां स्रांसिन आरो थाइसे आरो मोलोले नुस्राया नुयो न थाइसेखि नावमान बारा नुबांला आरो लोगोफोर थाइसेखि नुयो होमबाबो दाबो सिन्था गैया आबैया एक'आनो जायाखै लोगोफोर थैगोनखौ भाबिथारा आबैया माने थैगोनखौ भाबिखायानो आबैया नङाबा नोंबो टकटाखौनो नाव बायसा खालायनानै दैमाखौ पार खालायोबा नोंबो आरो जन्नायाव गोलैबाबो बिर ओरै बोखाङोबा सिमाङाव सिमां नुबावोनो बिरो गोजा माबा मानसियानो बिरबावलायो सिमाङाव बिरनायसो नुबावोनो ओरै फायखाङो एक'आनो जायाखै ना आबै आं ओरै गब'ना थागोन गब'ना थैगोन दाखालिबो नोंनो माबा नुदो माबा नायनोबा माबा आं खनसेनो लांदों दैखौ खनसे आइखौ गासिनो बोखांना लाबोदों ओंखायनो आरो गंगामनाया होनदों फै गोलैखनगोन ओरै होनदों गंगामनाया आबैनाव जोंनि आबैमोना आबै आबौदो नायनासो हाबा जानाय ना गोसोथोलायना हाबा जानायमोन गोसोथोआखै आंहा गोसोथोआखै न आंनि खोथाखौ खोथानो गोनां बिराद घटना बिराद गोलाव ना आबै बिराद गोलाव जोंहा भागिफोरा जब्रामोन नालाय आयंआ घरायाव थिखांना लांदो लांबा उनावथ' फैनायाव माबा बै फनमाइफ्रा माबासो इसे उथिना फैगारगारबाय आदानि गारियाव थांनिलिया माबा घरायाव आदाया गाखोलियानो भारायगावनिफ्राय इसे गाखोना फैबाय बरा फैबाय नै ओरैनो फैबाय गावबाय बरानि जा गाखोना फैयाखै दोख' मिनिदोनो उदै सुदै सागासे होमबा आबौदो आबैदो होमबा
नायनानै हाबा जानाय आरो ना अ आबै गोसो थोआखै आबौ गोसो थोनाय नङा नायनानैसो। आबैया माने नायनानै हाबा जादों गोदोनि नालाय जोंथ' जन्मआनो जायाखैमोन नालाय गैया नोंसोर मा मोनाबो गैया स' लोगोफोर दिनै माने आबैजों रायलायनानै गोजोननाय मोनबाय दिनै नोंथांमोना आबैखौ जोंहानि असे आबैखौबो नुबाय लोगोफोर जोंहानि असे आबैया दाबो दङ 100नि बारबाय आरो लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ आरो आबैजों आं फैफिनबावगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोमोन बाय बाय